इंजोबखानाय रायजोफोरनोसो भिडिअखौ नुबायना क'क्राझार जिल्लानि उल्टापानि गामियाव जानाय बे जाथाय एथ' अपेनलि फरेस्ट गार्डफोरानो होबथानो हायाखै बिराद गोबां मानसिफोर लोब फैनानै दंफां दाननो थांदों आरोखि बांसिन बेबायदि मारै जाखो आसरित जुदि दंफां बिफांफोरखौ दानफायजोबोब्ला जोंनि आबहावायाव माबायदि गोहोम खोलैगोन नोंसोरथ' मिथिखागौ फरेस्ट गार्डफोरानो एकदम लाखिनो हायासै जाहोना जाबाय जोंनि सरकारफोरा जेरखम दा सोलिबाय थागासिनो आरो सिगांनि सोलिबाय थानाय सरकारफोरा जोंनि बर' हारिनो दाबो मोनसेबो जिउ खुंनायाव थांनानै थानो थाखाय राहा लामाखौ होनो हायाखै बिनि थाखाय रायजो राजाफ्रा बेबायदि दंफां दाननो ओंखारनांगौ गोनां जादों आरो गामिनि बांसिन मानसिफोरानो बिदि मावनानै जायो आरोखि खिन्थु एथ' बिदि अपेनलि माबानाया गोरोन्थि जादों आरोखि रायजो राजाफोरनो नोंसोर रागा जोंनोबो हागौ आं बुंनायखौ आंबो मिथिगौ नोंसिनि जिउ खुंनाया बेनोखा होननानै नाथाय बेयाव सरकाराबो माखासे गोरोन्थि दं जोंनि बर' हारिफोरनो गोबां साख्रिफोर खामानिफोरखौनो नागिरना होनो हायाखै आरो जा अनसुंथाइ मोनो बै अनसुंथाइफोरा बै गामिफोरनाव सौहैयाखै जेरखम दा अरुनदयखौनो नाय नोंसोर अरुनदयाबो माखासे मानसिनाव मोनजोबदों माखासे मानसिनाव मोनाखै माखासे सुबिदाफोरा सौहैजोबाखै आरोखि दानि बिटि सरकार हाग्रामा महिलारिखौ बुङोदि आं जाहाथे बिथाङा बेफोर बर'फोरनि माखासे बेखौ मा होनो सुस्रांनानै होयो आरोखि जाहाथे खामानिफोरखौ नागिरना होयो खामानि दिहुनना होयो जों बर'फोरनो थांनानै थानायनि थाखाय नङाबा बेबायदिया जाथाया जाबाय थागोन जाबाय थालांनो हागौ आरोखि आं नुनायाव थ' रायजोफोरा मा सानो कमेन्ट हरदों आरो नैबे भिडिअखौ नायलांजोब नङाबा नोंसोर बुजिनाय नङा एथ' लोब नोंसोर मा सानो जुदि दंफां बिफांफोरखौ दानफायजोबोब्ला जोंनि इयुननि फिसा फिसौफोर अफाय थांनानै थागोन साननानै नाय रायजोफोर आरो कमेन्ट हर आं बुंनाया नंगौना नङा जेसे हायो कमेन्ट हर हाग्रा जोब्बा बहा थागोन हाग्रा जोब्बा बहा थागोन नोंसोर हा हाग्रा जोब्बा बहा थागोन नोंसोर होखारनो हाया नोंसोर बिदिबा सिफायनो हायोबा मानो होखारनो हायाखै बिसोर होखारनो हाया गासिबो नै Hey!